बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंदों जिथि दुवार दुलाराय बर' फरायसा आफादा। चिरां जिल्लानि सनितपुर हाथाइसालि फोथाराव खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ मेहेरगोनाङै खुंफुंलांबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जनक उजिरा। बेजों लोगोसे बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बे हाबाफारियाव हारिमु मोसानाय बादायलायनायबो लाफानाय जादोंमोन। बादायलायनाय हाबाफारियाव मोसानाय बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोननो हादों थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा, नैथि बान्थाखौ मोननो हायो रुनिकाटा इउएन एकाडेमि आरो थामथि बान्थाखौ मोननो हादों गेजेर दाखिनगाव रंजालि क्लाबा। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जनक उजिरा बैसागु फोरबोनि गेजेरजों उन्दैया गेदेरखौ सन्मान होनायजों हारिखौ जौगाहोनो हायो होननानै फोरमायो। जोबोद गोजोननाय मोन्दों जे तेन्दुवार दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागो फोरबो फालिनानै जे दुलाराय बर' माहारिनि मोनसे मेसेज, बे मेसेज होनायनि थाखाय। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो बेनो जे बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जाहाथे देरसिनफोरखौ माने सन्मान होनाय, उन्दैफोरखौ अननाय, सिबिनाय, बे मोनसे उद्देश्यजों जाहाथे समाजाव गोजोन मोनसे थासारि लाबोनानै जोंनि बर' समाजा गुबुन जाथि, गुबुन हारि माहारिफोर बायदि जाहाथे जौगालांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै लिरनाय, फरायनाय, खननाय, दामनाय देनाय, हाबा मावनाय गासिबो बिथिङाव जाहाथे आधुनिक मोनसे पद्धतिजों जौगालांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोखौ जों फालिनानै जोङो बयखौबो बर' माहारिनि गेजेराव अनलायनाय, खौसेथि बेखौ लानानै जाहाथे जों बयबो थांनानै थानो हायो, बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा कामना खालामो। आरो फैबाय थानाय समाव गमामा जोङो आगानसे मुलुग दरबाराव दावगानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै सिनायथि होनो हायो, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोङो हाबाफारि लानाय जादों। थांनाय माखासे साननैसो सिगाङै बैसागुनि मुङैहायनो जिउ गोमानायखौ दखानाव नुनो मोनदों, बेनि बेलायाव मा बुङो? बेथ' जोबोद दुर्भाग्य आरो बे जे जों एक्सिडेन्ट जों होननानै बुंनो नांगोन। मानोना लाइफआव समाजाव बेबायदि गोबां प्रेक्टिसिंनियानो हक, जों गावनो गोरोन्थिनो हक, बेबायदि मोनसे जाब्रबथाय जों जायो। दा बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सिस्टेमेटिक दोरोङारि मोनसे रंजानाय बे फोरबो हिसाबै जोङो फालिनो लादों। मानोना जोंनि मानसिफोरा लाइमोनानो हक, जोंनि गार्जेनानो हक, मोनसे बेबादि जोङो नाजावनानै लाफ्लाङो। मानोना बैसागु होनोबा लोंनाय जानाय रंजानाय बेबादि मोनसे परिबेसजों बांसिन जोङो मालाबा थांफ्लांनो सानो। नाथाय जों बेखौनो खावलायदों जे रंजानाया जानो हायो, नाथाय बियो मोनसे दोरोङारि, बियो मोनसे सिस्टेमेटिक, बियो मोनसे बाउन्डारिनि गेजेराव जोङो थानानै जोङो रंजानांगोन। जोङो बेबादि मोनसे फुरथिखौ जोङो खालामनांगोन जाहाथे जोंनि गेजेराव बांद्राय लोंनाय जानाय बेबायदि मोनसे बेबहार जानायनि गेजेरजों दुर्घटना जानानै जाब्रबथाय जानानै जोङो बेबायदि जाहाथे जानाङा, बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनिखायनो बे मेसेजखौ होनाय जादों। जाहाथे जोङो रंजायोब्लाबो, जाहाथे जोङो बेबादि मोनसे फुरथिजों जोङो थाङोब्लाबो जों दोरोङारि माखासे रंजानाय, माखासे जानाय लोंनायखौ जोङो बिनि गेजेरजों जोङो जाहाथे रंजानांगोन, जों फुरथि खालामनांगोन, होमब्लासो जोङो जौगा हारि हिसाबै जोङो दावगालांनो हागोन।